खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोन बयखौबो आं बे मोनसे गोदान भिडिअ बनायनाय थाबाय दा बे समाव नोंथांमोन माखासे गोदान आपडेट लानानै फैबाय दिनै जाबाय 22 अक्ट'बर PMAYG न' एबा सरकारि न'नि सार्भेनि दिनै जाबाय लास्ट डेट दिनैनि दिनाव नोंथांमोना जुदि जायफोरा सार्भे जायाखै बा जायफोरा दासिमबो जिअ टेगिं खालामना लायाखै नोंथांमोना जुदि दिनैनि दिनाव जिअ टेगिं एबा सार्भे खालामाखैब्ला नोंथांमोना खालामनानै लादो नङाब्ला नोंथांमोना फैबाय थानाय दिनाव नोंथांमोना न' मोननाय नंला गोदान सार्भे एबा गोदान जिअ टेगिंआ माला जागोन बेखौ रावबो बुंनो हाया जानो हागौ 5 बोसोर एबा 10 बोसोरनि उनावसो फैनो हागौ बेनिखायनो जायफोर नोंथांमोना दासिमबो खालामनानै लायाखै नोंथांमोना थाबैनो गोख्रैनो नोंथांमोना दिनै जायफोरा सार्भे खालामगासिनो दं एबा नोंथांमोना बिडिअ अफिसाव थांनानै नोंथांमोननि न'खौ जुदि सार्भे खालामाखैब्ला नोंथांमोननि न'खौ सार्भे खालामनो थाखाय बिडिअनियाव नोंथांमोना आर'जलाइ गथायदो आरो थाबैनो दिनैनो खालामना लादो लोगोसेनो जायफोर नोंथांमोननियाव सार्भे जाखांबाय एबा जिअ टेगिं जाखांबाय आरो नोंथांमोना जुदि जब कार्ड गैयाब्ला नोंथांमोना थाबैनो नोंथांमोना गावबा गावनि जब कार्डखौ एप्लाइ खालामनानै लादो नोंथांमोना जब कार्डखौ अबाव एप्लाइ खालामो होब्ला नोंथांमोननि PGDCआव थानाय कम्पिउटार एसिस्टेन्ट ब्लक अफिसनि आन्दाराव सासे गावबा गाव PGDCआव सासे कम्पिउटार एसिस्टेन्ट थायो नोंथांमोना बे कम्पिउटार एसिस्टेन्टआव थांनानै नोंथांमोना गावबा गावनि जब कार्डखौ एप्लाइ खालामना लादो आरो डकुमेन्टस नांगौ होनोब्ला नोंथांमोना अनलि जब कार्ड एप्लाइ खालामनायावहाय आधार कार्ड आरो बेंक पासबुक नोंथांमोना होब्लानो जागोन दा बे समाव नोंथांमोननि आखायाव जब कार्ड गैयाब्लाबो जायफोरा जिअ टेगिं खालामदों बा जायफोरा सार्भे खालामदों बिथांमोना नोंथांमोननि न'खरखौ बा नोंथांमोननि न'खौ सार्भे खालामनानै होदों नाथायब्ला फैबाय थानाय दिनाव जेब्ला स्किमा सेंसन जानानै फैगोन बा जेब्ला न'आ सेंसन जानानै फैगोन अब्ला नोंथांमोननि आखायाव जुदि जब कार्ड गैयाब्ला नोंथांमोनहा प्रब्लेम जागोन आरो नोंथांमोनहा न'खौ सेंसन जानायाव एसे समस्या जानो हागौ आरो नोंथांमोना न'खौ मोनग्रोगोनब्लाबो नोंथांमोना न'खौ मोननाय नङा बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो जायफोरनि आखायाव दासिमबो जब कार्ड गैया जब कार्डनि प्रब्लेम दङ जब कार्ड नोंथांमोना जब कार्ड जायगा बानायगोन बा कम्पिउटार एसिस्टेन्ट नोंथांमोना थाबैनो बिनियाव थांनानै सावरायनानै लादो आरो थाबैनो नोंथांमोना गावबा गावनि नामावहाय नोंथांमोना जब कार्डखौ बानायना लादो नोंथांमोननि न'नि आइडिया सप्तासे बा सप्तानैनि उनावनो सेन्ट्रेल बाय स्टेटनिफ्रायहाय ब्लक अफिसाव मोनफैगोन आरो जेब्ला नोंथांमोननि आइडिया ब्लक अफिसाव मोनफैगोन अब्ला गामिनि पार्टि मेम्बार्सफोरनो ब्लक अफिसा बेखौहाय हरनाय जागोन बा चेयारमेननि आखायावबो नोंथांमोना बे लिस्टखौहाय मोनगोन लोगोसेनो ब्लक अफिसा पार्टि चेयारमेन आरो पार्टि मेम्बारखौ अर्डार हरगोन जे नोंथांमोना माने आइडि जायफोरा आइडि मोनबाय जायफोरनि मुङावहाय आइडि फैबाय बिथांमोननि न'खरखौ नायनानै नोंथांमोना फार्स्टआवनो प्रायरिटि लिस्ट बानायनानै हरनो थाखाय आरो जायफोरा फार्स्ट प्रायरिटि लिस्टआव गोलैगोन बिथांमोनासो गिबियावनो न'खौ मोनग्रोगोन माखासे गासैबो मोनगोन नाथाय लासै मोनगोन जायफोरा गिबियावनो मोनथावथाव एखेबारे न' गैथारा एखेबारे गोरिब थानो थाखाय न'नि थाखाय आंखाल बिथांमोननि थाखाय फार्स्टआवनो गिबियावनो बिथांमोनखौ प्रायरिटि लिस्टआव सोनानै हरथारनांगोन बेनिखायनो रायजोफोर जायफोर नोंथांमोना एखेबारे थानो थाखाय न' गैथारा नोंथांमोना थाबैनो गावबा गावनि मेम्बारखौ बा पार्टि मेम्बारखौ लोगो हमदो आरो बिथांमोनखौ रिकुवेस्ट खालामदो आंनिखौ फार्स्टआवनो फार्स्ट प्रायरिटि लिस्टआवनो सोनानै हर होननानै नोंथांमोना मेम्बारखौ रिकुवेस्ट खालामनानै दोनदो बिदिब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आसा खालामो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोन बयखौबो लोगो मोनगोन होननानै